खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो 9 थाखोनि समाज बिगियाननि जारिमिन लेखानि सेथि लेसननि गासैबो सोंलुफोरनि फिन होनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। गिबियाव जोङो सुंद' सुंद' सोंलुफोरनि फिनखौ खालामगोन। से नं सोंथियाव दङ, भारत आरो सोनाबारि हादरनि गेजेराव लैथोआरि लामा संजेनग्रा गिबि पर्तुगिस नाबिका सोर? बिथाङा माब्ला आरो भारतनि बबेयाव गिबिसिन आगान होफैदोंमोन? फिन, पर्तुगिस नाबिक भास्क' दा गामाया 1498 खृष्टाब्दआव खोला भारतनि कालिकट बन्दराव गिबि खेब आगान होफैदोंमोन। 2 नाम्बार, दै लामाजों बुहुमखौ गिदिंखननो हानाय इंराज नाबिका सोर? फिन, दै लामाजों बुहुमखौ गिदिंखननो हानाय इंराज नाबिका फ्रान्सिस ड्रेकमोन। 3 नाम्बार, भारत हादराव गिबि खेबनि थाखाय माब्ला आरो सोर इंराज नाबिका हाबफैदोंमोन? फिन, इंराज नाबिक जेम्स मिल्डेनहलआ 1599 खृष्टाब्दआव इंलेण्डनि रानि एलिजाबेथनिफ्राय गांसे आर'ज बिलाइ लानानै गिबि खेबनि थाखाय भारत हादराव हाबफैदोंमोन। 4 नाम्बार, इंलिस इस्ट इण्डिया कम्पानिया माब्ला आरो बबेयाव दाजादोंमोन? फिन, इंलिस इस्ट इण्डिया कम्पानिया 1600 खृष्टाब्दआव लण्डनाव दाजादोंमोन। 5 नाम्बार, इस्ट इण्डिया कम्पानिया भारताव जायगा लाफैनायनि मोननै थांखि लिर। फिन, इस्ट इण्डिया कम्पानिया भारताव जायगा लाफैनायनि मोननै थांखिया जाबाय बेफार फालांगि खालामनो आरो भारत हादराव रायजो खुंनो। 6 नाम्बार, इंराजनि गिबि फालांगि मिरुआ भारतनि बहा आरो माब्ला गायसनजादोंमोन? फिन, इंराजनि गिबि फालांगि मिरुआ भारतनि मछलीपट्टनमाव 1611 खृष्टाब्दआव गायसनजादोंमोन। 7 नाम्बार, फर्ट उइलियामा मा? फिन, फर्ट उइलियामा मोनसे फालांगि मिरुनि मुं। 8 नाम्बार, उदांस्रि नङि भारतनि ब्रिटिश खुंथाइ समखौ मबे मोननै गाहाय बाहागोआव राननो हायो सम मख'नानै लिर। फिन, उदांस्रि नङि भारतनि ब्रिटिश खुंथाइ समखौ मोननै बाहागोआव राननो हायो। गिबिया जादों मगल साम्राज्यो गोग्लैसोनायनिफ्राय जुरिनानै 1857 खृष्टाब्दनि सिपाही बिग्रायखांनायसिम आरो नैथिया जादों 1858 खृष्टाब्दनिफ्राय 1947 खृष्टाब्दआव भारतारिफोरनि आखायाव खुंथाइनि गोहो गथायनायसिम। 9 नाम्बार, भारत सरकार आयेनखौ सोर आरो माब्ला मा थांखियाव सुजुदोंमोन? फिन, भारत सरकार आयेनखौ ब्रिटिश संसदा 1858 खृष्टाब्दनि 2 आगस्ट खालाराव दादोंमोन। बे आयेनखौ सुजुनायनि थांखिया जाबाय इंलेण्ड सरकारनो थोंजोङै भारतखौ खुंनायनि गोहो होनाय। 10 नाम्बार, भारत गौथुम आयेनखौ माब्ला आरो मा थांखियाव सुजुनाय जादोंमोन? फिन, भारतारि गौथुम आयेनखौ 1861 खृष्टाब्दआव ब्रिटिश संसदा सुजुदोंमोन। बे आयेननि थांखिया जादोंमोन गोदान खुंथाइ राहाजों सोलोंथाइ मोननाय भारतारिफोरखौ सिनायथि खालामना होनाय। सुंद' सोंलुनि फिनफोरा जोब्बाय। दा जों खालामगोन गोलाव फिननायनि सोंथिफोरखौ। 1 नाम्बाराव। 1 नम्बर सोंथियाव दङ, इंराजा भारतजों फालांगिनि गोरोबथा खालामनो नाजानाया माब्ला जाफुंदोंमोन? बेनि थामथिमथिखौ सुंथाबै लिर। बे सोंथियाव मा बुंदो? इंराजफोरा भारताव फैनानै फालांगि खालामनो थाखाय मगल साम्रायजोनि राजाफोरजों गोरोबथा खालामनो नागिरदोंमोन। बे गोरोबथा खालामनाया माबोरै जाफुंसारदोंमोन बेनि बागै लिरनांगौ। बेनि फिना जागोन, इंराजा भारतजों फालांगिनि गोरोबथा खालामनो नाजानाया 1757 खृष्टाब्दआव जाफुंदोंमोन। सानजानि हादरजों बेफार फालांगि खालामनायनि थांखियै 1600 खृष्टाब्दआव इंराज सदागरफोरा लण्डनाव मोनसे फालांगियारि फसंथान गायसनदोंमोन। बे फसंथाननि मुङानो जादोंमोन इस्ट इण्डिया कम्पानि। इंलेण्डनि रानि एलिजाबेथा बे कम्पानिखौ माने इस्ट इण्डिया कम्पानिखौ आफ्रिकानि खोला फारसे थानाय अट'मासा लैथो रुगुंनिफ्राय जागायनानै खोला आमेरिकानि मालागान दैफांसिम गुवार लैथोआरि ओनसोलाव 15 बोसोरनि थाखाय बेफार फालांगि खालामनो बिथोन होदोंमोन। बे कम्पानिया लैथोआरि लामाजों भारताव हाबफैनायनि सिगां सुमात्रा, जाभा, मालाक्का आरि जायगायाव मस्लानि फालांगि खालामदोंमोन। 1608 खृष्टाब्दआव इंलेण्डनि राजा गिबि जेम्सआ भारतजों बेफार फालांगि खालामनायनि थांखियै केप्टेइन उइलियाम हकिन्स मुंनि सासे ब्रिटिश सदागरनि दारै मगल सम्राट जाहांगीरनिसिम गांसे आरज बिलाइ दैथायदोंमोन। हकिन्सआ ताप्ती दैमानि गेजेरजों चुराट बन्दराव आगान हैदोंमोन। केप्टेइन उइलियाम हकिन्सआ 1609 खृष्टाब्दनि एप्रिल दानाव आग्रायाव आगान होनानै मगल राजदरबाराव सम्राट जाहांगीरखौ लोगो हमदोंमोन। बेनो इंराजनि आग्रायाव हाबफैजेननायमोन। केप्टेइन हकिन्सआ बोसोरनैसो मगल साम्राज्योआव थानानै सम्राटनिफ्राय बेफार फालांगिनि खाबु लानो नाजादोंमोन। केप्टेइन हकिन्सआ होनाय फालांगियारि गोरोबथानि आरज बिलाइखौ सम्राट जाहांगीरआ गनायथि होआखैमोन। 1615 खृष्टाब्दआव इंलेण्डनि राजा गिबि जेम्सआ सार थमास र' मुंनि गुबुन सासे इंराजखौ जाहांगीरनि खाथियाव थिनहरबावदोंमोन। थमास र'आ आजमीराव नुजाफैनानै सम्राटखौ लोगो हमदोंमोन। थमास र'आ जेबो रोखोमनि फालांगियारि गोरोबथा खालामनो हायाखैमोनब्लाबो सम्राट जाहांगीरआ इंराज सदागरफोरखौ चुराटआव फालांगियारि बादा गायसननो बिथोन होदोंमोन। बेनि उनावनो इंराज सदागरफोरा भारतजों फालांगियारि गोरोबथा खालामनो नाजाबाय थादोंमोन आरो गुबुन गुबुन थावनियाव फालांगिखौ फेहेरलांदोंमोन। 1715 खृष्टाब्दआव जन सारमननि दैदेननायाव इंराज सुबुंनि मोनसे थान्दै हानजाया मगल सम्राट फार्रुखसियारखौ लोगो हमनानै फालांगियारि गोरोबथानि थांखि दैखांबावदोंमोन। बै समाव सम्राट फार्रुखसियारा गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन। बेरामाव गोग्लैनाय सम्राट फार्रुखसियारखौ इंराज थान्दै हानजानि फाहामगिरि ड हेमिल्टना फाहामथाइ होनानै बिथांनि बेरामखौ सोखादोंमोन। थान्दै हानजानि फारसे सम्राटआ अननायनि नोजोरजों नायदोंमोन। बे खाबुवावनो सम्राटनिफ्राय इंराज सदागरफोरा गांथाम फरमान बिख'नानै लायो आरो इस्ट इण्डिया कम्पानिया दुलाराय भारताव जेबो हेंथा गैयाजासे फालांगि खालामनायनि राजानिफ्राय बिथोन मोननो हायो। 2 नम्बराव दङ, इस्ट इण्डिया कम्पानिया माब्रै भारतनि दाबथाम गाहाइ थावनियाव फालांगि मिरु गायसनदोंमोन बेनि मोनथाम गाहाइ सोलोनि सोमोन्दै लिर। नोंथांमोना गोलाव सोंथिनि फिनफोरखौ फरायनानै नाय, आं बेखौ फरायनानै होला। नोंथांमोनखौ आङो सोंलुनि फिनफोरखौ दिन्थिना होगोन, नोंथांमोना नायनानै लिरना लाबानो जाबाय। 23 नाम्बार सोंथियाव दङ, भारताव ब्रिटिश साम्राज्यबाद गायसननायनि लामाखौ गोरलै खालामना होनाय इस्ट इण्डिया कम्पानिनि बयनिख्रुइ मख'जाथावसिन सुबुङा सोर? बिथाङा मा मा सोलोजों ब्रिटिश साम्राज्योनि खुन्थियाखौ गायसनदोंमोन? मोनब्रै बानबुंथाय होनानै लिर। नोंथांमोना गोलाव सोंथिनि फिनफोरखौ फरायनानै नायबानो जाबाय। 4 नाम्बार कुइसन, बे कुइसना जोबोद इम्परटेन्टथार। बे कुइसनखौ आनजादफोराव फैबाय थानाय नुनो मोनो, नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। 4 नम्बर कुइसनाव दङ, सिपाही बिग्रायखांनायनि मोनब्रै जाहोन लिर। जाहोनफोरखौ फिननायाव होनाय दङ, मोजाङैनो रोखा रोखा होनाय दं, नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय। 5 नम्बर सोंथियाव दङ, सिपाही बिग्रायखांनायनि मोनब्रै मख'जाथाव जाउनखौ फोरमाय। फिननायावहा जोबोर मोजाङै होनाय दंखायो, नोंसोरो नायनानै लादो। बे कुइसनखौबो आनजादाव फैबाय थानाय नुनो मोनो, नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। 6 नाम्बार कुइसनाव दङ, भारत सरकार आयेननि गेजेरजों मोनब्रै खुंथायारि सोलोंथाइनि सोमोन्दै फोरमाय। सोलायनायनि सोमोन्दै फोरमाय। फिननायखौ होनाय दंखायो, नायनानै लाबानो जाबाय। 7 नाम्बार कुइसनाव दङ, लर्ड केनिंनि मोननै गाहाय फोसाबथायनि सोमोन्दै लिर। बे कुइसनखौबो आनजादाव फैनाय नुनो मोनो, बेखौबो नायना लाबानो जाबाय। 8 नाम्बार कुइसनाव दङ, भारतारि गौथुम आयेननि मोननै मोजां गुन आरो मोननै गोरोन्थि लिर। बेखौबो आनजादाव फैनाय नुयो, नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। 9 नाम्बार कुइसनाव दङ, इंराजनि समाव जायगानि गावखुंथायनि गेजेरजों सोलायनायफोरखौ सावराय। बेखौबो नायना लाबानो जाबाय। आं फरायना होनानै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो होननानै सानासै, बेनि थाखायनो नोंथांमोना गावबा गाव मोजाङै नायना लाबानो जाबाय। 10 नाम्बार कुइसनाव दङ, सुबुं मावमिनाव भारतारिफोरा माब्रै थिसनजादोंमोन? बे मावमिननि जौगाथायनि सोमोन्दै सावराय। फिननायखौ होनाय दंखायो, नायना लाबानो जाबाय। 11 नम्बर कुइसनाव दङ, ब्रिटिशनि सिङाव थानाय भारत आरो उदांस्रि भारतनि सुबुं मावमिन सोमोन्दै मोनथाम फाराग फोरमाय। माने मा होनदो, ब्रिटिश सिङाव थानाय भारत आरो उदांस्रिनि उनावहाय भारतनि जाय सुबुं मावमिन आनजाद जायोमोन, बे आनजादनि फारागथिखौ लिरनो होदों। फारागथिखौ बेयाव मोजाङै होनाय दंखायो, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि कुइसन एन्सार होनाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, लाइक खालामना हो आरो बे भिडिअफोरखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि लोगोफोराबो एसेब्लाबो सोलोंना मोनो एबा एसेबाबो रोंनो हायो नायनानै। बेखिनियानो। Thank you. आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर जासिनाय थाबाय। आरो नेक्स्टआव आङो हिस्ट'रिनि लेसन 2नि सोंथिफोरनि फिन होनो सानदों, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। Thank you so माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। Thank you.